गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेल चेनेलसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो अननाय जासिग्रोनाय जाबाय। थारैनो नोंथांमोनखौ आं जोंनि फरायसालि आहमबाराय बाथौ इंराजि फरायसालियाव बरायग्रोबाय। दा थारैनो दिनै आङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादोंमोन गथ'फोरनो लोगोसे मान बावनाय। जिहेथु जोंनि फरायसालियाव डिस्टिंसन मोननाय जायोबा बिदिनो 6 खानाव लेटार मोनदों। बेबायदि लेटार मोननाय गथ'फोरनो माने जों माने मोनसे थिखानाय मोनसे मानो दोनखादोंमोन जे माबा मोनसे रां अनसुंथाइ होनो होननानै। बेबायदिनो जों दिनै बे मान बावनायजों लोगोसे बे रां अनसुंथाइखौ जों होदों। थारैनो आङो गोग्गानाय मोनदों फारसेथिं बे जोंनि ओनसोलाव आंनि फरायसालियाव जिबायदि रोखोमै रिजाल्टखौ जानांगौमोन एसेबां जायाखै, अब्लाबो माने सेथि थाखोआव उथ्रिसार हानाया माने गिबि खेब माने 67सा फरायसुला फरायसुलिया सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बे 11 फरायसुला फरायसुलिया हाथरखिखौ मोननो हादों, बे स्टार ओमफ्राय 2 डिस्टिंसन। आरो देग्लाय माने ओरैबायदि जादों माने मेथ्स पेपारा एसे कनसेप्टनि एसे बाहेरायाव फैदों। नङाबाथ' माने गोबां फरायसुला फरायसुलिफोरा स्टार डिस्टिंसन मोनदावगौमोन। जायफोरा माने सेकेन्ड डिभिजनाव दङमोन बिथांमोनाबो माने एसे नाम्बार मोनबावगोन आरो माने एसे मेथ्सआ कनसेप्टनि बाहेरायाव जेनेरेल मेथामेटिक्सआ। फैबाय थानाय समावथ' आंथ' सासे फोरोंगिरि हिसाबै बा स्कुलनि जिथु मेनेजमेन्ट बा दैदेनगिरि हिसाबै आंनिया साननाया पजिटिभ। जोङो समाजखौ जौगासार होनोबा जोंनिया माने सोलोंथाइ बिथिङाव जोङो जेरैखि जायाबो सांग्रां जानांगोन। जों फरायसुला फरायसुलिखौ लानानै जोंनि सिमा जितु बे सिमाखौ मोगथां महर मोननाया आं सासे फोरोंगिरि हिसाबै आंनि मोनसे बिबान दायित्व। दा गतिके आं इयुनाव आंनि फरायसालिनिफ्राय आं साबसिन माने जिहेतु मेट्रिकआ इतिमध्य एसेबांथ' गुरुत्त गैया, अब्लाबो जोंनि थाखाय बेनि बहुत गुरुत्त नां सानना लायो। मानो होनबा बे मोनसे देवना, जाय देवनाया माने फरायसुला फरायसुलिखौ बबेबा मोनसे कलेजाव फरायनो थाखाय माने बेखौ मा मोखां खोन्थिहरो थोंजोङैनो बा मोजां कलेजाव फरायनायनि मोनसे लामा बेयो। थ' गतिके बे मेट्रिकआ जुदि मोजां जायोबा माने गथ'फोरा गावनि सुबिदा मथे साइन्सआव फरायनो ना आर्ट्सआव फरायनो ना कमार्सआव फरायनो बेखौ माबानो हायो। आरो आं इतिमध्य बे फरायसालिया जोंना पारमिसन मोनखाबाय। क्लास 11 साइन्स स्ट्रिम आरो आर्ट्स स्ट्रिमबो जों लाबाय। बे फरायसालिनि फोसावबाय जोङो। बे बिथिङाव जोंनाव खालि जोंनि बे फरायसालिल' नङा, गुबुन गुबुन फरायसालिनिफ्रायबो जोंनि बे क्लास 11आव साइन्स आयदा आरो बे आर्ट्स आयदायाव नों लानो हागोन, बरायबा लानानै फरायनो हागोन। बेयाव माने सुबिदाखौ जों बानायना होबाय। थारैनो खम गथ' लानानै जोङो बे माने खम फरायसुला फरायसुलि लानानै जोङो बेखौ जोङो सिमांखौ सुजुदों। आरो निस्सय 12 थाखोआव मोनसे समाव मोनसे जोङो आसामाव मोनसे कम्पिटिटिभ माबायाव जों बाहागो लागोन होननानै आं माने दिनै बुंबाय आरो नाजागोन। आं जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं इतिमध्य मजबुत जानो थाखाय खावलायखाबाय। आरो जिहेतु सांग्रां फरायसा आंनि फोरोंगिरिफोराबो बिथांमोनाबो जिबायदि नाजानाय दिनै बे फिथाइया गोसारदों बा जाफुंदों बा मोनदों। गतिके आरो माने गोदान फेकाल्टि मेम्बार्स MSc बिदिनो मास्टार डिग्रि खालामनाय मेजर लानानै मोजां माने नाम्बार माबा टेकनिकेल माने टिचार माखासे एक्सपिरियेन्स गोनां टिचार लाबावदों। साबसिन जाबावगोन इयुनाव। जों नुबाय थानो बे गार्जेनफोरनि बेबायदि साननाय भुल धारना। माने 12 थाखोसिम हायोबा गथ' माने गावनि माने फरायसुला फरायसुलिया न'आवनो थानानै जुदि फरायबा गाहाम जायो। माने बिमा बिफानि नोजोराव थायोबा गथ' गथायफोरा माने 12 थाखोसिम इमान देरिया सम्भब जोंनि सिमेन्ट साफ्रियाव मोजां बे फरायसालि बे क्लास माने हाई सेकेन्डारि आइडेन्टिटि गैयिनि थाखाय गुवाहाटियाव थाङो, डिब्रुगड़आव थाङो। बेनि गेजेराव जों नुदों मेक्सिमाम फरायसुला फरायसुलिफोरा बबो गोमायो थांनानै ना डक्टर जानोबो साफाजों 80 बिजन साननो हायो, जों इन्जिनियार जानोबो 80 बिजन साननो हायो, बा माब्लाबा डिग्रि सिग्रि लानानै मादो ओरैनो बेखार जाना थानायबो जों नुदों। बे जाबाय प्रपार गाइडेन्स गैयि। बेनो गथ'फोरखौ जों जेब्ला उदां हेगारनाय बिमा बिफाया जे देरबाय होननानै जे दिनै मेट्रिक पास जाबाय, दिनै फार्स्ट डिभिजन मोनबाय, दिनै स्टार मोनबाय, दिनै डिस्टिंसन मोनबाय होननानै हेगारनाय होननानै बिराद गिदिर मोनसे भुल। गतिके बे आरो फरायसुला फरायसुलिखौ जोङो 12 थाखोसिम हायोबा माने गार्जेनफोरा तागिदा लानाया गाहामसिन। बिनि बे समाव लागै मेचुर जायो।